मा होनखो सिमाङा? मा बियो दासिमबो हाबा लायाखै? ओमफ्राय मानो दिनै? आंलाय सानदोंमोन मा हाबा जाबाय खोमा दाहालागै, नाथाय माथो बापरे, अब्ला बेफोरबायदिसो जाना दं आरो बिनि जिउआ। बेनाबो माथो घटनायानो बेलेगसो जानानै दंलायो। हे साला, ओमफ्राय गोदोनि लाभारमोनथ', माने एक्स बयफ्रेन्डमोन नालाय। इमान गोबावजों आरो बेफोरबायदि लोगो मोनबावोब्ला बोरैबा नांखायो दिनै। नंमारगौ सिमां, नों आंनि थाखाय सिमांसो जानानै थामारबाय। दे बेफोरखौ सानला दे आरो आङो। अब्लाबो बोरैबा नाङो आरोहाय। माथो खालामबावनो, बेफोरनोथ' जिउसै आरो। ओरैनो संसाराबो जेन थेनसो बावबाय आंखौबो। दाथ' नोंबो बावखाबाय जानांगौ ना सिमां? माब्लाबा कल खालामथोंसै, आंबोथ' आरो हाखु दाखु फैनाय जाबायना। माथो सानबाय थाखो बेलाय? जुरि हा? सोरां? गोसोफोरालाय बोजोंबासो नामालै? नङा, बेयावनो दङ। दे मोजां होनबालाय। माने सोरां, आंना दिनै माने गोसोआ बोरैबा मोनलायलायदों दिनै। बा मानि थाखायलै? मानि थाखायखौथ' आरो मा बुंबावनो सोरां, नोंबोथ' आरो गुबुनफोरबायदि नंखाया नालाय। आं डाइरेक्ट खिन्थानोसै। मा बाथ्रालै? आं दहाय फैनायाव ना सिमांखौ लोगो मोनबोदोंमोन दे आरो आङो। सिमां मानेथ'? ओं, आंनि गोदो गोदायनि लाभारमोन आरो। आच्छा, बुजिदों आंबो। ओमफ्राय मारैथो लोगो मोनलायनाय जाखो? बेखौथ' लोगो हमथांखायाखैना नोङो? नङा माथो, जायो नामा बेफोरबायदिनो? दे होमबालाय। नों बायदिथ' नङा दे आरो आं सोरां, आंथ' एसे मोजां खिन्थाबायबावलायदोंसो। जेबो नङा दे आरो। ओं। ओमफ्रायथ' आबा मेहेरासो मानोथो बिदि जाथारखोब्रा जुरि, देनाय। माब्लाबाथ' सन्देहसो मोनलायलाङो आङो सोरां, नोंनि फिसाला नंमारगौना नंमारा होननानैसो। नंनायालाय नंगौलै। आखलफोरासो बेफोरबायदि जाबाय आरोना। बेनोथ' आरो। आं हले बेफोरबायदि लोंना फैनायखौ मोजां मोनखाया दे सोरां। आंबोलाय बहाथो मोजां मोनदोंब्रा। आंनि गथ' मोनबाथ' दल बायदिसो फैगौमोन आङो। दोखो दोखो दामगौसोमोन दे आङो। दा मायानि फिसाखायसो जेबो बुंला दे आरो आङो। नोंबोथ' आरो खामानियानो गैखाया दा सोरां, खोथाफोरखौबा मानिजाया। माथो खालामबावनो आरो। बेफोरबायदि फिसालासो दिहुनबाय आरो नोङो सोरां। मानसियाथ' मोजाङानो जागौमोनब्रा, दा बिमायासो बिदि फेदेरबाय नालाय, माथो खालामनो हाबावनो आरो। माया नोंनि बिसिखौथ' माथो बुंबावनो। ओंखाम जायोना जाया र' बुंहैनायनि आङो। रायलायगोन जानु नोंजों? मा रायलाया बेलाय? आंनि न'आव बेफोरबायदि सोलियाहाय। रायलायबोनांगोन, जायखौ बुङो बेखौबो खालामनांगोन। दे आरो। गथ'खौथ' सिदासो खालामनांगौ बेखौ र'। आं मोजां मोना दे सोरां, मोजां मोना बुंबाय थाखाबाय आङो। दिनै खेबसेल'बाथ' दे जेबो नंला, आरो बेफोरबायदि दा खालामथोंसै आरो। फिसालायानोथ' मानो बिदि जालांखोब्रा आंनालाय, मोनसेबो खोथाखौनो खोनासङा आरोना। माबायदि खालामखो देनाय नों माया? आंनि फिसालाखौ मानो बिदि खालामखोदों? दिनै बिसिनावनो थालांसैलै आङो। माथो जानोरा, आंनि बिफानि नंखासो दा बेलाय। उन्दुनोबो ओंखारथारासैना आंखौ। बे जुरिखौसो नायनो हाथारा आङो। बेबायदिनो डिस्टार्बल' खालामबाय थागोन आं नोंसोरखौ। उफ, मार मोजांमोनलै बियो ना। मानसिखौसो ओमफ्राय लोगो मोनगोन ना मोनलाथाय। माथो मेहेर बेखौनो सानबाय थाखोब्रा नोंलाय दै? मानोबा सानफ्रांबाय थादोंलै आङो। एबार खेबसे लोगो मोनबावबा रायलायखागोनलै आङो। मानसियानोथ' माथो खालामबाय थाखो बेलाय? र' ओंखामफोर जायोना जाया थांना सोंहैग्रोनि आङो। हानलाय लांथारासैहाय आं बाराखौबा, नाथाय अब्लाबो गथ'आनोथ' ना, माथो होननो आरो। आंनि आबा सानबायदियानो ना। नै मेहेर, हे इसोर,
लोंना फैनानै हाबा माथो होनबावनो दानि गथ'फोरखौलाय आंनि खोथाखौ मानिगोन जानो बियो अब्लाबो खेबसे बुंना नायनोसै आङो र' नै मेहेर दे सिखारनानै एसे ओंखामफोरा जानानै लाफैदो माथो डिस्टार्ब मोनफैलायखो बेवलाय होनब्ला बेफोरबायदि थाबाय थानोसै लोंना फैनानै आंनि गोसो बियो नोंहा बुंनो मा दरखार बेवलाय मा दरखार गैया बेलाय माथो उल्थां फाल्थां बेलाय हो आरो अबेयाव दंफैबायदि मोनदों नोंलाय हो आंनि बिफानि न'आवसो दंफैयो आंलाय मालै मेगन सादों नामा हाबाब आभासनाखौनो होनो सानसै आङो नोमाया जेबो गियान फोरोङाखै नोंखो बिफाखौनो बुंखिया हो आरोथ' एसे मोजां ओंखाम जानो लिंफैदों आं नोंखौ हो अनबाबो अनजा गथ'हाय बियो नाङा माथो आं नोंनि अननाय नोंनि गोदै गोदै रावजों आंखौ फुस्लायना सानलै गासिबो खिन्थाजोबखादों आयानो मोनथिखागौ आं नोंखौबो बुंथ'लासै आङो र' दे ओंखामखौल' जाफैदो आरो बाखि नों गाज्रिमोन मोजांमोन मेहेर बाबो दिनै नोङो बेवहायसो दंफैयो नोंनि अर्डार मानिया माथो आङो ओंखामखौनो जागोन आं र' बेदर दंना सोरनि लादोंहाय बे गथ'आलाय थाथोहाय बारा लिंबाय थानायाव गैया आंनाबो दसे थाना ओंखाम जाहैगोन आङो र' दे माथो मोजां मोनब्रा बेखौलाय आफायालाय एकदम मानसिखौनो सैथारा आं बेखौबो बिनि थाखायनो आया दिनै खुसि गैया जाबाय आंनिया मेहेरखौ सानब्लानो गोसोफोरखौ गाज्रिल' मोनसै आङो बिदि जानाङामोनब्रा आंनि फिसालाया नै जोहोलाव नोंसालानो एसे ओंखाम होनानै फैबायमोन दे आङो दा गाव जायोना जाया जानोलाय बुंदोंमोन आरो आं माखौ रागा जोंदों होनोब्ला बेफोरबायदि लोंना फैबोला आं रागा जोङो मा बैसो जादों बेनालाय बेफोरबायदि दानिफ्रायनो माबानो नै सोरां बिमाफोरनो एसे खोन्थाना हो बिमायाथ' जेबो मिथियाना दे लासै लासै थिग जालांगोन बियो सानसेब्लाबो मेहेराबो बुजिगोन सोरां नायल' नोङो थेंक इउ जुरि आंजों जेब्लायबो थाफानायनि थाखाय मानोथो थाफाया जानो आंलाय नों मोजां मोनब्लाबो जायखि गाज्रियानोमोन नोङो ब्लाबो थाफागोन दे आं नोंजों जेब्लायबो दाथ' नोंनि फिसाखौनो आंनि फिसाबो सानोना मायानि फिसाब्लाबो मायासो बेफोरबायदिहाय सोरां मेहेरखौब्लाबो अनखायो आङो गथ'आ दा बुजियाल' आरो बिमानि बेफोरबायदि आखियाव देरबोबायना नों आंजों दंबालाय माथो नांबावगौ आरोना ओमफ्राय सोरां हजों आइमोननावबो थाबैनो थांनांसिगोन जोङो आइयाबोथ' आरो हाख'वा हाख'वा जायोना दे आरो होमबालाय नानि रिसाखौबो लांफानोसै एसे खामानिफोर दङब्ला मावनो हागोन सिख्लाफोरानो दायो बांद्राय गैलाहाय सोरां जोबोर खम जाबाय जोंनि गामियाव मालाय हाबा जाजोब्बायना दे खामानिफोर मावना हैनोसै आरो माथो नानिनि हाबाया मोजाङै मोजां जालांथोंसै गारियानो माथो जाब्रबखोबा एसे नायग्रोनांगोन सार र' ओमफ्रायथ' आंहा लेट जासिगोन ना दे बांद्राय गोबाव नांनाय नङा सार दसेल' नेथ'दो दे होमबालाय गारियाबो लामा ससेयावसो गाज्रि जाबायब्रा आइनोथ' खिन्थाबावाखैना आङो ओमफ्रायथ' फैगासिनो दे आयै आङो जेन माइरंखौ एसे मोनबोबाय दे आरो नङाब्लाथ' आयौ मा जागौमोन दिनै आंनि माइरङा गोग्लैबाय आंनिया माइरङानो गोलैबावबायसो आरो आयै फिसा आंनि माइरङा गोग्लैजोब्बाय माबोरै बिदि जाखोबा आदै